दिनै भारतआव गिबियाव एक नम्बरा जाबाय गोदान रायजो सोरजिनायनि जेबो बिथांखि गैया। फारसेथिं नैबे बड'लेण्ड ओनसोल क'क्राझार चिरां जायजों जेराव दङ आथिखालनि बिटिआर हालामा भारत संबिजिरनि 6थि फारिलाइयाव मोनसे खुंथाय गोहो लानानै दिनैसिम 20 बोसोराव आगान होबाय आरो बेखौ लानानै दिनैनि समाव बबेबा गोदान रायजोजों सरजाबनाय बबेबा सोरबा लांनाय बे खुनुदिन जानो हाया। मानो होनबा बे अलरेडि मोनसे टेरिटरियेल मोनसे एरिया मोनबाय जाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जाबाय। बे रिजना मोनसे खुंथाय गोहोआव गभर्नमेन्ट दं, काउन्सिल गभर्नमेन्ट दं, बिनि चिफ दं, इएम दं, गासै सरकार साबजेक्ट्स दं जोंहा 39 दं आरो गोदान साबजेक्ट एड जानो थांगासिनो दं। दा बे मोनसे खुंथाय थानायनि गेजेराव खाथिनि रायजोनि बबेबा मोनसे रायजो दानो नागिरनायाव दिनै जोंहा बेवहाय जेबो गिनांगौ गैया आरो बेवहाय रायजो गोदान जानोबो थांनाय नङा। बेयो मोनसे प्रपगेन्डा जानानै दं आरो बेखायनो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बड'लेण्ड हालामनि रायजो बिथांमोनखौ खावलायो जाहाथे बिनि फारसे जेबो जोंहा गोनो गोथो जानांगौ गैया। जोंहा अदेबानि बड'लेण्डआ बिटिआर हालामा दिनै गहपुर हालामसिम सिमलुगुरि लखिमपुरसिम जों गोलाव मोनसे ओनसोलखौ दिनै बिटिआर हिसाबै मोननो थांगासिनो दं। बिसोर जोंनि थाखाय देरसिन दिनैनि समाव नेनानै थानायनि गेजेराव देरसिन मोनसे फिथाइ थायनो थांगासिनो दं।